आच्छा दे गोथार जुलिनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय गोथार जुलि नंगौबाबो नङाबाबो जियानो जादोला मोजां मोजां संसारखौ जालांबानो जाबाय नाथाय साननैसो थानानै हिनजावा गोजाम जाबाय हौवाया गोजाम जाबाय होननानै हौवा गोदान हिनजाव गोदान नागिरलायफिनाबानो जाबाय आरो सम थानायावनो गारनोबा गारखालायखा गथ' गथाय जाखांनायनि उनाव गारलायोबा उसुबिदा जायो आरो टफिराम नोंलाय मानसिखौलाय हाबानि बोरसो सारस्रिनो फैदों ना नोंलाय सावसो होनो फैदों दालाय नङा नामाब्रा आबौमोन दानि जुगाव हाबाया ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो जाबायब्रा दानि जुगाव मानसिफ्रा हाबाखौ गिफ्ट मोननो थाखायसो हाबा जानाय बायदि जाबायलै बेनिखायनो हाबायाव फैबाथाय गिफ्ट लाबोनो बायो आं गिफ्ट लानो थाखाय हाबा जानाय बायदिसो मोनो आं साननैसोनि उनाव खारफिनलायोना आरो गोदान लालायलायनाय जायोना थै जाम्बा गासिबो बिदि नङाब्रा टफिराम हिनजाव गोदान हौवा गोदानखौ कनफिउसो खालामनो फैदों नामालै नोंलाय बिदि नङाब्रा सैथोखौ खेबसेयावनो मेगन खेवनानै दिन्थिखाबायब्रा आं हौवा गोदाननोबो हिनजाव गोदाननोबो नोंहालाय मालाथो हाबा जागोन बोरायलाय नुथारबाय माथो मा होनदोंलाय लागाव सोरखौबासो माबा होनना लालायबाय नोंखौ माला हाबा जागोन होननानै सोंदोंब्रा आच्छा आंनि हाबाखौसो नोंसोर बिराद जानो गोसो जादोंना आंबो नोंसोरनि सारादुखौ जानो गोसो जादों माला थैगोनलै नोंसोरो इसिबां बोराय जानानै दाबो थैया मानो जायगा आवग्रिनानै लाबाय थादोंलै नोंसोरो आबबो थैया माबो थैया पपुलेसना बारायजोब्बाय नोंसोर बायदि बोरायफ्रा थाब थाब थैनांगौलाय जाहाथे जों थाब थाब सारादु मोनजायो दा बुं नोंसोर माला थैगोन नोंसोरनि सारादुखौ माला मोनजागोन मा होननाय जाखोलै दा बोरै मोनदों देहायाव नांदोंना थिग आंनाबो बिदिनो देहायाव नाङो सोरबा माला हाबा जागोन होननानै सोंबा हाबा मोनसे जाथिरनो हाया माला हाबा जागोन नोंहालाय माला सैमा अरलाय होगोन नोंहालाय माला हिनजाव लाबोगोन नोंसोर बायदि बोरायफोरखौ बुरैफोरखौ माला थैगोन होननानै सोंबा नोंसोर मोजां मोनगोन नामा नोंसोरनि सारादुखौ माला मोनजागोन होननानै बुंबा जाबायसो जाबाय माखौ इसिबां रागा जोंबाय थाखोब्रा टफिराम हामालै आरो दे रायजो राजा नोंथांमोनाबो बे टफिरामखौ माला हाबा जागोन होननानै दा सोंसै गोसो जायोब्रा बेफोरखौ सोंनो माला हाबा जागोन होननानै सेंग्रा लनदांदां जाबाय नालाय बिदिसो होनदोंना दानो गोदनायाव हमनानै दाउ सेलायनाय बायदि सेलायगोन टफिराम हाबाफोराव बेफोरबायदि दावराव खालामो नामाब्रा जाबाय बै खनायाव जिरायना थायथां हाबाफोराव बेफोरबायदि दावराव जानो हामा टफिराम जेबो नङा दे बोरायफोरालाय सोंखायो आंबा खथ' सोंजादों एबार आंबो सोंफिनसिगोन मानसिफोरखौ माला हाबा जागोन होननानै साला माथा नस्थ' हाबा जानोबो फैनो हाया बिसोरनि थाखायनो माला हाबा जागोन गावसोरासो जाफानो मोनगोन बालथां आच्छा दे गाज्रि मोननांला दै माने माला हाबा जागोन होननानै सोंजाबा गोसोआ एसे बोहैयो आंना माया बोहैयो बेखौ आंबो मिन्थिया नाथाय गोसोखौ बोहैनाय बायदि मोनो बेनिखायनो गाज्रि मोननांला लादो गिफ्टआ जेबो नङालै टफिराम नों हाबायाव नुजाफैबाय बेनो जोबोद थोजासे आच्छा दे गोजोननाय थाबाय होमबालाय आदा टफिरामा इसिबां माथा फाग्ला देनां आं बेजों हाबा जाबा आंखौ बुवाथ' बियो देनांनि खोथाखौ आंबो मालाय माथो बुंबावनांगौ जाखो बिनानाव मानसिफोरनि आखला जेरै दा दं एरै थाबाय थायाना जोंनि क्लासमेटनि मानसिफोरखौ थान्दा भद्र नुग्राफोरा दा माबा हिनजाव फाग्ला जौ फाग्ला गय फाग्ला थांखु फाग्ला जाजोब्बाय माथो होनानो मोनो खायसे खायसेखौ हिनजावबो बुनाय बेनिखायनो बुंनो हायालै बिनानाव बेनिखायनो आङो टफिरामखौ गोसो थोनो लुगैयो आदा जुदि नोंनि गोसोखौ एसेल' दुखु होयोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय खेंख्रा खेंख्रि मेगिखौ सिदा खालामगोन आं आच्छा नों बाजैमोनालाय बाजै साम' खिंखिरि आलासिफोरखौ नायगासिनो दङ दा बाजै हांग्रिमोनदि ओंखाम संनायाव दंहैयो आच्छा दे जाबाय दे आं बाथरुमाव दसे थांनि नों मानसिफोरखौ एसे नायहोलांदै जागोन आदा टफिराम दे जिरायथ'दो नों मा नायखो जिरायदो नोंसोरनि खाथियावबो बांद्राय जिराय जायाना बे कुइसन मार्कआ साथा खंखाय मार्कआ बेखौ लाफाबाय थागोन नोंसोरो माला हाबा जागोन माला खिगोन माला हासुगोन बेफोरबायदिल' सोंबाय थागोन ना नोंसोर दिनै आंबो नायथारगोन नोंसोरखौ आंखौ बेफोरबायदि सोंगोन ना सोङा नोंसोरनि सेरावनो मोखां नायलायलाय जिरायगोन आं दरबाबो सेर लाबोलाय आंनो जिरायब्रा जिराय हाबाफोराव मा दावराव दावसिब्रा जिरायदोब्रा टफिराम आच्छा दे बायदिसिना सोंनानै खर'खौ गुदुं खालामबासो दिगदार दं मिथिनानै लाखा बोराय मांथाफोर हेलौ नाला नों आंनि मेसेजखौ नायनानै मानो रिप्लाय हराखै नाला आंहालाय नोंखौ बिराद रागा जोंबाय दिनै आं ओंखामबो जाया जाब्रा जा नों ओंखाम जायाबा बोरै जानांगौ जाखो फावगालि आं जाया नोंखौ रागा जोंदों आं जाब्रा जा ओंखाम जानांगौलै फावगालि जाया आरो आं फनखौ दोननोसै रब्रा आं हरनाय गिफ्टखौ बोरै मोनखो नों बोरै मोननांगौ जाखो नों हरनाय गिफ्टखौ आं न'आवनो लाबोनो हायाखै आंखौ रायो सोर हौवाया नोंनो गिफ्ट हरदों होननानै बेनिखायनो आं दुलुनावसो दोनहैदों नों हरनाय गिफ्टखौ बिदिसो जाबाय होमबा दिनैनिफ्राय नोंनो जेबो गिफ्ट हरलालै आं आंनो गिफ्ट हराना आं ओंखामबो जाला अके बाय जायाबो ओंखाम संखाम आं ओंखाम जायालासिनो थाबासो मिथिदों बे नालाया जाया आं ओंखाम फावगालि नोंखौ आं दहायनिफ्रायनो ओंखाम जानो लिंहरदों मानो फैयाखै आं दिनै ओंखाम जाया मानो ओंखाम जाया बेलाय ना हौवाजों नांलायनानै ओंखाम जाया होननानै बुगालायदों बिहायाबो बोरै बोरै मिथियोथाय फावगालि ना बयफ्रेन्डफोरजों नांलायनानै ओंखाम जाया होननानै बुगालायना थादों बिदि नङा आं ओंखाम जानो बादों मानो गगोन नामा नों जलदि ओंखामा जाफैनोबा जाफै नाव खामानि मावनो बानानै उदै सादों खर' सादों होनफ्लानो उन्दु बिसिनायाव थानानै मबाइल थुबाय थानो मबाइल थुनो गोबा उदै बिखुं साया ओरैनो गोबा लोमजाफ्लायो खामानि थिनबा सब मिन्थिखायो आं बेफोर नाटकखौ जलदि ओंखामा जानोबा जाफै सोर हौवा बे
सोर हौवा बे सोर हौवानि थाखाय बिदि बोराबलायना ओंखाम जायालासिनो थादों खोथाखौ बिगुर खुनां बे हौवाखौबो आलानि फिसाखौ दामनायनि सिगां नोंखौनो दामग्रोगोन आं मिथिबाय खोथाखौ मानियाबा आरो आबोनिफ्राय बहाबा थाङोब्ला लिपस्टिक फोननानै थाङोब्ला लिपस्टिकआ गोमोरनानै फैनो मोना दिगदारसो दं आरो लिपस्टिकखौबो लांफानो मोना नों नङाबा लिपस्टिकआ सोरजोंबा खुदुमलायनानै गोमोरबा आरो फोननानै फैफिनगोन नों बेनिखायनो लिपस्टिकखौ फोननानैल' थां लानानै थांनो मोना आसानि नुगासिनो दं आं नोंनि आखलखौ फन रायलायखोमाबाय थानाय ओंखाम जाया होननानै बोराबनानै थानाय लिपस्टिक गोमोर गोमोर फैनाय आइनि मानो बांद्राय बुङो आं मा खालामदों दे आं जेबोखौनो खालामाखै जेबो खालामाखैना गासिखौ मिथिजोबथारो आङो नोंनि बे नोमा हाफा गासिखौ मिथियो गुगोल बिमासो आङो मिथिनानै लाखा आरो ओंखामा जाफैमाबा आंखौ गाबख्रावबाय थानाङा बे आइनि थाखायनो बोराबनोबो मोना आं बयफ्रेन्डखौ रागा जोंनानै थाबाबो बोराबनानै थाबाबो बयफ्रेन्डजोंसो नांलायदों सानखायो आइया मा एसे डेन्जार बिमा मोनखो आं मालाय सोमस्रि बिमायासो जि मोजांखा सोमस्रि बिमायासो आंनि आइ जानांगौमोन आफाया सोमस्रि बिमाखौसो हाबा खालामनांगौमोन बे आइ आफाया मा एसे आंखिनि कहाँ गया वो लड़की जल्दी से उसे ढूंढना पड़ेगा माथो गेटआव सोरबा मानसि दङ माब्रै बारलांगोन आं मानसिया मेथाइसो खोनासंगासिनो दङ खोमा माथो हेडफन लालायदों आं लासै लासैनो थांनांसिगोन ओए लड़की कहाँ है सुना तूने मैंने क्या कहा क्या आवाज तुमको तो हम बाद में देख लेंगे इससे पहले मुझे लड़की को ढूंढना होगा बेखौबा सोर लाबोलायखो बे दुलुरा बबेनिफ्राय फैसा मोननानै एसेबां दामि फुथला दामि बिबार लानानै फैखो बेलाय आबो दुलुर मा बेलाय नायो आबो बे बिसनायाव थानाय बिबार फुथुलाफोरा बबेनिफ्राय मोननानै लाबोखो नों आं दा आबोनो मा होननानै खोन्थानांगौ दे आबोआथ' खोन्थाबा रायगोनसो आंखौ ओइ दुलुर सोरनि खोन्थाया मानो सोरनिफ्राय लानानै फैदों नों बे बिबार आरो फुथुलाखौ आबो बियो आंनिसो आं रावनिफ्रायबो लाबोआखै आच्छा दाखालि आं गान्दु सिङाव फैसा दोननायखौ नोंसो लानानै थांदों आरो ना ओमफ्राय बे फैसाजोंनो बायनानै लाबोखो ना माखो नङा माथो आं नोंनि फैसाखौ लायाखै दे आंनिफ्राय फैसा खावनानै लाबोआखैबा बे फुथुलाखौ बोरै मोनबोखो बे फादाम गोसानि फुथुला आरो बिबाराबो दामिथार हा आंनि फैसाजों खावनानै लाबोदों आरो ना नों दुलुर नङा माथो आबो नोंनि फैसाजों नङा होमबा सोर होनाय नोंनो आइयासो होदों आंनो फैसा बेसेबां होनाय नोंनो आइया फैसाखौ बे फुथुलाया खमैबो 2500 थाखानि जाखागोन आरो बिबारा 1000नि खाथियावनो दं माने टोटेल 3000 खौनो होननानै हमदो ओमफ्राय आइया नोङो 3000 गोजोन होदों आरो ना आं बावबाय आबो याय बावगारलायो आइया बेसेबां फैसा होदोंमोन नों गोसोआव गैया दुलुर पाक्कानो आंनि गान्दु सिङाव सोना दोननाय फैसा 900खौ खावदों आरो ना आं खावाखैना आबो होमबालाय 3000नि गोजोन बोरै बुस्थु बायनानै लाबोखो नों जल्दि खोन्था आंनि फैसा नङाबा सोरनि फैसाजों लाबोदों नों आइ होननाय फैसाजोंसो लाबोदों दा आंनो आइयासो फैसा होदोंमोन थगायसुलि थगायनायखायनोथ' गाहायाव मोखां जानानै रायलायदों नों थगायसुलिफ्रा बिदिनो गाहायाव मोखां जानानै रायलायो जेब्ला थगायो जल्दि खोन्थानोबा खोन्था आंनि फैसाजों बे फुथुलाखौ बायाखै होनलाय नोङो बायाखैथ' आरो नोंनावल' फैसा थायो नामा आंनावबो थायोना नोंनावलाय मानि फैसा थानो आइया होबासो नों फैसाखौ मोनगोन दा आइ होननायखायनोथ' आं फुथुलाखौ बायनानै लाबोदों आरो बेखौनो नोंहा मेगन सादों मानोबा मेगन सागोन आं बे फुथुलानि थाखाय उन्दैनिफ्रायनो फुथुला लुगैबाबो मोनबोआसै दासो देरनानै मानोबा फुथुलानि थाखाय फाग्लि जागोन आं अबेसे आंबो फुथुला लानो लुगैया नङा थेवबो आं जानला माला फैसा बाहायनो हायाना नोंनि बायदि फैसा सिखाव आरो बुजानांगौ आयै आबो दुमफावआ बुदों आंखौ आयै आयु बुवा गारानो आयै आब'आ बुदों आंखौ बुवा गारानो बोरै बुदों नों गोदान बुसिनगोन आं नै होनोसैबो आं मोजां जाथारदों माथो आखलफोरा आयै आबो दुमफावआ बुदों आंखौ आं बुवाखैनो बुवा गारानो गाबलाबायदों बुवाखै आं नोंनि आखाइ थिखोनायखौ लाजियाबो बिब' बिनानाव बुलायलायबाय थागोन हौवा सासेनोनो खानानै हरगोन आं बिहाय थां माथां नांलायलायबाय थागोन हौवा सासेनोनो हरगोन आं नोंसोर सानैखौबो थाङा माथो आं बे बमब्र थब्र जामब्रजों आं थाङा माथो ओइ मा होनदों नों आंबो गाबाखै नोंखौ गदायलांनो थाखाय आंबो गाबाखै आब' नोंजों गदाय थांनो सिरिखा नांलायलायबाय थागोन सिं नोंहाबो देरसिन जानानैलाय मानोथो बिनानावखौ बुबाय थायो एसे बुजिनानै सिरि थानो हाया नामा नों दुमफाव गेदेरसिन होननानै उन्दैसिनखौ बुबाय थागोन नामा नों आयै आं बेखौ बुवाखैनो बुयैनि सिगांनो हारसिंनो गाबखादों नङा माथो आयै आब' आंखौ रायदों जायाबा आंनि फैसाखौ खावनानै मालाय टेडि बियार दामि गोसा बिबार बायनानै लानानै फैदों फैसाबो खावलायनो रोंग्रा जाथारबाय बे दुलुरा आं खावाखैनो आयै नुबायना बोरै गाबफ्लादों
फैसा दोनदोंमोन आं गान्दु सिङाव बियो गोमाबाय आंना गावनो मोजाङै थाल लायाखै दहाय न' सिबनायावसो मोनदों आं बैसां सिङावसो गोलैनानै दङमोन नुबाय आंखौ बेखौनो आबौआ सिखाव होननानै बुंदों आं सिखाव खावबानो जागौमोन नामबो मोनगौमोन फैसाबो मोनगौमोन आंखौ मानो सिखाव होनांगौ दे जाबाय दे जाबाय बांद्राय एक्टिं खालामनाङा आं एक्टिं खालामाखै आम्पु आं गाबदोंसो आंनि मेगननि मोदैया बेसे गोथार जाबाय दे जाबाय आंनो गाबलु खुलु खालामबाय थानांला आरो दंबावो हाबायाव थांनो ना मायो फैसायानो गैला आंनाव हाबानि गिफ्ट बायनो मा हैनांगौ आंलाय साहा लोंग्राफोर हैबानो जाबाय आरो हैयां बयबो साहा लोंग्राखौल' होयो एसे बेलेग हैगोन आरोहाय हैबानो जाबाय मा होयो फैसायालाय 1000 दङ खोमा लानानै थांबानो जाबाय मा होयो जागोन दे आरो नों दुलुर मानि गाबाय थानाय बेलाय नोंसोरखौ बुरखायबाय थानो टाइम गैया आंहा आंलायलायबाय थागोन अरलायलायबाय थागोन सैमा अमाफोर बायदि लाजिया नों दुलुर बिदि गाबफ्लाबायनो नोंहालाय मानोथो आंखौ सिखाव होननांगौ होमबालाय नोंहालाय मानोथो दामि दामि फुथ्ला बायनानै लाबोनांगौ आखाइ खरसा फैसा होबानो इसेबां बुरजा फैसा थागोन नामा नोंनाव बांद्राय थगायनाङा आख' ना थगायदोंसोथाय आं थगायाखै दे थगायाखैना सैथो खोथाखौ सानसेबाबो मिन्थिखायो आं जेसेबां नंखाय बुंनानै दोनखुमाया मानो सानसेबाबो मिन्थिगोन आं नायबायल' थानो नायबाय थादे नोंबो आं थगायदोंना थगायाखै आं गोसोबो खाङोगोन आब' नों जुदि बावगारनानै थायोब्ला आं थगायाखै होननानै देनाय नों दिनै देरहानाय बायदि मोनथारदोंना गावखौनो सानसेबाबो हमनानै गारथारगोन आं नोंनि बे थगायनायखौ गाबफ्लालाबायनायखौ लासिंसिं आयौ हाबाब बारग'बाय फावगालिनि थाखायनो आब'जों जि रायजाबाय आं आरो आब'आ मिथिब्ला आंखौ बुबावगौमोनसो आब'आ ओरैनोबा मालायखौ हेफाजाब दाहो जेराव नोंहासो फसायफिननांगोन होननानै बुंखायो नुबाय फावगालिनि थाखायनो आङो हाखराव गोलैसिगौमोन मालायसो फावगालिनि बयफ्रेन्डआ दामि गिफ्ट होलायथारो नालाया माहाजोनथार खोमा बेनिखायनो फावगालिया गिफ्ट मोनो आंहाबा माला मोनगोनथाय मा जायगा बेलाय आंनि मबाइलाव बेटारियाबो चार्ज गैला मा खालामबावनांगौ आं आयै आरो आफा नोंसोर बहा दङ ओए लड़की रुको नहीं तो मैं गोली मार दूंगा प्लीज मुझे घर जाने दीजिए मुझे घर की बहुत याद आ रही है तेरा कोई घर नहीं है अगर तू मेरे साथ नहीं जाएगा तो मैं तुझे गोली मार दूंगी अरे रुको ये लो मुझे यहाँ से जल्दी जाना पड़ेगा बोरै बिदि जाखो हेलौ 108 नोंथांमोना थाबैनो फैलाय मोनसे जायगायाव लोगोनाव थांनो होननानै बुंनाया मा जाखो बोरै गुवाहाटियाव सफैखो लिंहरदों फैगासिनो दङ बोरै बिदि जाखोलै हौवानो ओंखाम खुरनानै होदों जि सुना होनायावनो गोबाव जादों ओमफ्राय आं केमेरा लगायनो होनाया लगायबाय औ लगायदोंमोन लगायनाया जादोंना जायाखैथाय दाखालिबो आङो बे थफिराम थफि गेन्द्राखौ लगायनो थिनदोंमोन आं खोथाखौनो मानिया बेबो दे दाबो जेबो नङा नों लगायनो रोंबायबालाय आं दा मबाइलाव नायगोन र' कानेक्ट जादोंना जायाखै नङाबा आङो गाबोनफोर फैनानै लगायनानै होफैगोन जागोन दे हाबां थोदे बिदिब्ला हाबायाव मालाय दुमफावमोना थांजोब्बाय बे आयौ माला हाबां खुगा जिबलांसै बाथामिस ओइ मा होनदों नों खुगा सिङाव दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय आंनि खुगा सिङाव होननायखौलाय नोंनोलाय मानो नांगौ आंलाय खुगा सिङावलाय बायदिसिनाबो होननो हागौ बेखौनो नोंनो खोन्थाबाय ओमफ्राय नों जाथिनि खानायखौ मानो सावना होनांगौ माबाफोर जायोब्ला मा जागौमोन आयौ खानायखौनो सावदों मानोथो होमबालाय आंखौ गारनांगौ बेलाय आंखौ जबरदस्ति गोसो थोनानै गुन्दा जाथिया सिगां समाव आंखौ जा
गोसो थोबाय बियो ब्रां ब्रा ब्रानो उनावहाय गोसो थोखांनायनि उनाव आंखौ गारबाय गावनो गोसो थोग्रोयो गावहानो गारग्रोयो बैथाला होनाबा माथो होननांगौ जाखोदे नोंनि आखलनि थाखायसो गारजादों दा नङाबा जाथियालाय नोंखौलाय मानो गारनोमोन बाला आंनि आखलालाय मा जाखोदे लाजिया नोङो लाचिंचिं जौ बथल लानानै खारस'नायनिया बेफोरबायदि आखलखौ खि जाथिया मोजां मोनगोन एसे मोजां जाबा मानो जाथिया नोंखौ मोजां मोनामोन दे होमबाबो बे आंखौ बेफोरबायदि खालामनो नाङामोन ना रागाजोंनो खानाय सानाय सावबाय बाल्ला आयो बोरै हाथारखो नोंलाय आंलाय माथो फंसेखौनो जेबो होननो हाया फिसाइखौ नोंहा जाम्बि थुलि नालाय बेनिखायनो फिसाइखौ जेबो होननो हाया दा दानि जुगावखि सोरबा इसिबां आंगि जानानै थायो फिसाइनि सिङाव जानानै थायो ओरैनो फिसाइनि सिङाव जानानै थाजायाथ' दाय मावागारानि लाजिया नोङो मालायखौबा खोब गियान फोरोंनो फैदों गावहा सथां फाख्रि मानो खानायखौ सावना होनांगौ जाखो नोंहालाय नों मा मिथिनो हाफां मोजां मोननायनि दैमायाव दुगैनानै गब'आखैथ' बेनिखायनो बुजियाखै आयो जायसो मोजां मोननायनि हाखराव गब'दों बेसो बुजिदों दा बे हाखरखौ रावबो जावाखै नोंसो जावनानै लादों फाग्लिलाय मालायखौल' दाय होनो बिराद गोरलै गावनि आखलखौ खेबसेबो नाया बोराय हौवाजों थांफ्रामबाबो मालाय जाथिया नोंखौ गोसो थोदोंमोन दंगालिन गाया गावहानो बाला बोराय हौवाखौ रायखांलायबाय दा इलु इलु मोनजोबबाय मोदोमानो सुमु सुमु बाजुनाय मोनबाय आङो आयौ गोजांस्रुलायबाय बाल्ला एथा फाथा बोराय हौवाखौनो रायखांलायबाय आङो गावनिखौबा लाजिया बियो बोराय हौवाजों थांफ्रामनाया सेंग्रा मोजांखौ मोनगोन सानाखै बे आं मोनगोन सानखायाखैबो बाल्ला जाथियासो आंखौ गोसो थोदोंमोन दा गावनो गोसो थोग्रोबाय गावनो गारबाय बाल्ला खायसे मानसिफ्रा मानो बिदि दे गावनो गोसो थोग्रोयो गावनो गारग्रोयो अबेसे सेंग्राफोरासो गोसो थोग्रोयो सिख्लाफोराथ' गोसो थोग्रोबाबो बुंनानै लाया नालाय दाना सेंग्राफोरा गावनो गोसो थोयो गावसोरनो गारग्रोयो सोरबाया बेनिखायनो आं जाथिखौ रागा जोंनानै खानाय सावदों दावराव दावसिसो जादों ना रायलायलायदोंहाय मानसिफोरालाय बे दावसो देलाय थाबा मायावथो रायलायनाय जायो थङालि सथां फाख्रिया बाला नोंनि हौवाखौ सेनानै लायाखै दे आंखौ थङालि सथां फाख्रि बुंनो दालाय आंनि हौवाखौ माबायदि लायो नोंनो खर'नि खानायखौ सेस बुखुजोबगोन आं सोरजोंबा लाजाबासो दा आरनायाव गैया सिलाय गंसे दंखायो होख्लायखागोन आंबो थांनानै थाया नारजि बुदांखौबो थांनानै थानो होआ माथां आया बाला मा एसे थांलाय लाजिया मालायनि हौवाखौ नोजोर होबाय थानो बेनिखायनो नोंखौ जाथिया गारदों मिथिबाय जाथिया फामेखौ नुनासो गारदों दा फामेयाबो साइसिन जाबाय नालाय आंनिख्रुइ दे जाबाय थुदो हाबायाव थांनोसै बे हाफाङानो बांद्राय ना लेब रायलायो नोंलाय लाजियाबो गावनिखौबा नुथारा बियो आंसो ना लेब रायलायबायनो लेब गावालाय आंनि बिदि नङानि होनग्रानोसै नंनायनि आयु बाला सुरब बोहाबलायनाय बेखौ मा मालाय खथ' मानसिफोरा सोलोंजोब्बाय नोंसोर सानैया नांलायलायबाय थायोना मायो नांलायलायबाय थादोहाय थबसि थौदो थांनोसै बिसोर सानैया नांलायबाय थाथोंसै मानोथो नांलायबाय थाखो थौदो बे हाफाङानो नांलायनो सुथा लाबोयो नोंसोर नांलायफैग्रोदों मिथिबाय आं जेबोखौनो बुङाखैमोन नोंनि खुगाखौ मालाबा खेबसिजोबगोन आं मिथिबाय आंनि खुगाखौ नों खेबसिनो होनबानो हागोन आयो आं खेबसि जायाबा आं मालाय मानो खेबसि जानांगौ जाखो नोंजोंलाय आंनि खुगाखौलाय मानो ओरैनो खेबसिनो होनो आंलाय रोंलां नोंसोर सानैखौ सासेया होनबा सासेया माबा होनग्रा आरो सासे माबा होनफिनबा सासेया माबा बुंबावग्रा थाला आं नोंसोरजों फाग्लि जागोन आं गवाथ' नोङो अनबाबो अनजाया साला नोंनि मोजोमसे अननायखौ लानानै फैजोबा मिथिबाय आंनि मोजोमसे अननाय मोनाब्ला नों बायदि मानसिया दाबायदियाव गैलासोमोन नोंनि बिमासो आं बिमा आयौ बाला नोंलाय जोंहानि आफानि माला गदाय जाखो आफाया थैलायलांबाय आयौ बाला हाफां आंनि आफाखौ नों बोरै मोजां मोनखो दे हाथायानो फारसे मेराम फारसे गोसोम हाग्लारि गबाय थानायखौ सैमानि गियान नोम्फानि बिसि नङा नोंनिसो एक्सट्रा बिमा आं मिथिबाय आरो लामायावनो दोखो बुजागोन सांजों बेयाव जाथिनि खानाय सावनाया दाय दंखायो आयौ मा खोनालायखो आंहालाय मा खानाय सावलु सावला बेलाय बे थङालिया जाथिनि खानायखौ सावनानै होजोबदों आरो आयौ मा गिलु बालुहाय दावसो देलाय माथोहाय बाल्ला आंनि गोसोजों गेलेनांगौ बियो बेनिखायनो रागाजोंनो सावबाय बाल्ला रागा जोंबा मालायखौ बेफोरबायदि नस्थ' खालामनो नाङा मिथिबाय एसे कन्ट्रल खालामनांगौहाय मा दावसो देलाय थुदो हाबायाव थांनोसै थौदो थाब मोनफैयाब्ला आंना फिसाया रागा जोंलायगोन नै नोंनि हौवाया मा
मालाय हिनजाव लाहां लाहाङा जाबाय बेफोरखौ बुंबाय थांनांला थुदो